हिरो रुको बा खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खनसे गासैखौबो बरायफैनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङै दं लोगोसे आंबो मोजाङै दं आरोना इसोरनि अननायाव बे समाव आं दंफैयो जोंनि नोलोबारि सेन्टारनि थिग ओरैजाय सानजाहा 4 किल'मिटारसो गोजान जायगायाव दंफैयो आरोना बेवहाय जागायजेननाय समनिफ्रायनो माने खोनाबायल' थायोमोन बिस्थिबार हाथाय जायोनो होननाय आं दिनैसिम नुफेराखैमोन आरोना ओमफ्राय दिनै नायनो फैथारबाय माबायदि बिस्थिबार हाथाय जायो माने जोंनि एरियानिफ्राय 80% मानसियानो मिन्थिया आरोना हाथाया माबायदि जायो ओरैनो खोनायल' खोमाजों खोनाबाय थायो आंबो खोनाबायल' थायो खिन्थु फैफेरनाय जाया नुफेराखैबो थ' आंजों लोगोसे नोंथांमोनहा नायदों नङा होमबा हाथाया माबायदि जायो फ्राय बर'फोर गोजा ओमफ्राय नैबे लामानि सेरथिंजाय ओरैजाय नेपालि सासेनि दखान ओमफ्राय फैग्रोमोना हाबग्रोमोना नैबेफोर सब दखान गोजामोन दै ओमफ्राय नै इथिंजाय नै ओरै दखान जोंहा माबोरै जादों हाथाया एसे खोन्थादोलै कास्ट'मारफ्रा बोरै नै जोंनि बर'फोरखौनो दखान मोनो आरो हाबजेननाय लोगो लोगो दे दखान होनाया बेसे गोबाव जाखो होनदों जाबाय बोसोरथाम होबाय थायोना दिनै स्टार्ट खालामदों आरो अपेनिं खालामदों अ दिनैसो अपेनिं दे थिगानो जादों दे अपेनिंआव बायदिसिना जाहोनांगौ बुट सुट जाहोनांगौ अपेनिंआथ' आगोलावनो लोखि फुजायावनो जाहोबाय दिनै ओरैनो स्टार्ट खालामदों आरो दे मोजां दे होबाय था दै ओमफ्राय सिंथिं हाबना नायबावनोसै आं नै ओमफ्राय नैबेथिं सब बेफोरबो दखान गोजामोन मालिकआ ओरैनिया सोरमोन ओरैनिया माबा गायदोंनि अबे नोंसोर गामिनिनो बेफोरलाय नैबेफोरो ओरैबो दखान दंलाजोबोमोन सब बायजोब्बाय नै माने दखानखौ मानसिफ्रा फार्स्ट टाइमाव बिराद गिदिर जागोन साननानै बिराद लुदोंमोन फाक्का लुलाजोबदोंमोन बेफोर दखानफ्राबो मोजां गोजामोन बिराद गिदिरमोन ओमफ्राय बैथिंबो नुदों बे गुदामा सोरनि होनदों दखान मोनदाना ओरैनो गुदामल' वाइन शप बाब नै बेहाय इसोरनि हटेल ना कास्ट'मारा दिनै माबायदि जादों আপোনাৰ ঘৰটো কওক অলপ কোনখিনি ধুনাগুৰি কেনেকৈ হয় বজাৰ মানুহবিলাক কেনেকৈ হয় বজাৰ মানুহ ओमफ्राय र' दै 1 मिनिट आं माने बिसोरजों रायज्लायनायनि सिगां नै जोंहा सासे आबै बिराद गोजाननिफ्राय हाथाय जानो फैदों आबैया बबे गामिनि दे बबे गामिनि आबैया खोनायो ना खोनायाखै बबे लागोनि मा गामिनि नादाम खोनाया गामिया फानबारि आबै बारा खोनालालै मा होनना रायलायबावगोन दा नै थाबायबोदों आथिं थाबायबोदों ना साइकेल मालायनो माल बायनो हरबा बेलेग लाङो ओंखायनो निजे गावनो फैथारबाय दिनै लाखाजोब्बाय आं दे मोजां जादों दे जाहा बर' बुरिफ्रा हाथाय जानो बावथ्रा हाथायाव मा ओंखारदों मा ओंखारा नायनो लुगैयो एसेबाबो लोगो लेवाफोरजों फैनो लुगैयो बेस्रा होमबाबो ओंखायनो खस्थ'ब्लाबो बारा गोजान नङा 1-1.5 जागोन ना 1 किल'मिटारसोल' गोजान होनबाबो थाबायनानै जेनथेन फैथारदों बेस्रा खोनायालै बेस्रा मा रायलायगोन दा आंनि आबैजों बारा खोनाबांला साफात नङा होमबा आंना इयो माबासो फाथो बेगर बेसरसो फाथो बेगर फाथो बेगर साफाराय नै साफात नांगौबा साफात नांगौबा दं नै साफारा मोजाङासै बालासो साफातखौ घर कट दङहाय धुनागुरिते हिरो रुको बा कट घर तो कट হ্যাঁ ইয়াতে ক'ত যাব এতিয়া বজাৰটো এৰি পেলাই ক'ত যাব বিচাৰিছে আপুনি ইমান ডাঙৰ বজাৰ হৈছে থাকিব লাগে না মানুহ থাকিলেহে মানুহ আহিব এতিয়া বজাৰটো এৰি পেলাই ক'ত যাব বিচাৰিছে আপুনি আমাক দেখি আৰু পলাই মানুহ এইকাৰণে মই গৈ আছো বেলেগ মানুহ আহিব কি ল'ব যাব এতিয়া দে बेबो थांबाय नै मा मानसि बिलाय बेहाय बिदि फैब्ला माने बिदिनो ना बेदरनिथ' दखान गैया नालाय ओमफ्राय नैबेयावहाय बिसोरो न'नि नाया न'नि दा सप्ताहै लाबोखायो दा सप्तायाव लाबोबाय थादों बिदि ना मोनगोन ओमफ्राय नानि अनगायै गुबुन बेदरफोर ना बिदिनो लकेल नाफोर मोना माबाफोर ना सिंगि अमा लाबोयो जोबथार ना मासे अमाया जोबो फिसाया माने मानसिया खम नालाय नङा होमबा नै बिसोर कास्ट'मार नामा मोनाबासो फैयो
दाब्लियावसो বজাৰ খাব আহিলে বজাৰে নাই কিমান দূৰৰ পৰা আহিলে আপোনালোকে আমি হা লখিমপুৰ বাহ ট্ৰেইনৰ লগত আহিলে তেতিয়ালে দে দে साब्बैसे कास्टमार साब्बैसे गोजान बे नुहुरजोबखायो नै मेन हाथायाव हाबैनोसै एबार नोंथांमोनाव नाय गिलु बालु एरायनो जायगा गैया बिराद मानसि दं बिराद कास्टमार दं लोंलायदों जालायदों बेस्राफोरनि नैबेफ्रावबो सब न' गोजामोन गैयामोन जानो आवगोलो दाथ' गैला नोंसानि दखानबो हटेलबो बाब जालांनांसिगोनलै कास्टमारफोरखौ नायग्रोदो नै বজাৰৰ কাস্টমাৰবিলাক অলপ চাই লওক আৰু না কেনেকুৱা বজাৰটো কেনেকুৱা ঘৰবিলাক ওচৰতে না কৰবা অলপ দূৰত কোনটো জেগাত সিপাৰৰ পৰা আচ্ছা সদায় আহে নেকি বজাৰত না সপ্তাহ আহে কিবা বজাৰ দিয়ে দোকান দিয়ে না না আচ্ছা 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 এইবিলাক পায় আৰু না এই বজাৰত আচ্ছা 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 ओमफ्राय नोंसिना दखाना बेनो माथो टेंकिया गिदिरथार माथो दे बहाय अलप दे नै কি পায় দে ও ইনিसो दखाना बगरी गोदैथार बहानिफ्राय लाबोदों बैग्रिखौलाय हा बाबरे केनेका आने ट्रेनट मैगंफोरखौ नायदो नोंनि बहाय न'आलाय नोंनालाय कांचन करा मैं बर'नि सिनायलांसै आচ্ছা দুইজন না এইফালে সব ইয়ারে এইটো বস্তু ক'ত পাইছে এইটো বাৰিকাৰী নতে পায় नोंसानि बबेनिफ्राय लाबोदों এইফালে एसेयाव दै गोजाथार ना ओमफ्राय बेनो इसोरनि दखाना फै ओरै दखानाव फै ओमफ्राय नैलाय सोरनि नैबे संग्राय सान्द्रिया এইটো কাৰ আছিলে এইটো একটা কিমান দামবিলাক হা আৰু এইটো সান্দাংগাটো কি কয় এইটো 300 টকা এইটো কি কয় সান্দাংগাটো কি কয় আমি জাংৰা বুলি কয় আৰু এইটো এনেকৈ কি কাম কৰে ইয়াৰ লগত এইটো মাছ মাৰে মাছ মাৰা যিকোনো কাম কৰিব পাৰে এইটো আচ্ছা আচ্ছা মাছ উঠাব পাৰে আৰু এইটো ধান চলা কিমান এইটো এইটো 200 টকা সব একেটা ডিজাইন নে বেলেগ বেলেগ এইটো বেলেগ আছে হেৰি বান্দাও আছে নিজে বনোৱা না আছে ঘৰৰো আছে কি বাহিৰৰো আছে কিনি আনা এইবিলাক কিমান এইটো 150 টকা এইটো একটাত কুলা কয় আৰু এইটো পাছি কি কাম কৰি ইয়াৰ লগত গোবৰ পেলাব পাৰে ভাৰ বুকিব পাৰে যিকোনো কাম কৰিব পাৰে আৰু দে তো बेफोरनो गासिबो बे हाथायनि माल माथाफ्रा बेफोरनो ओमफ्राय आरिना न'आ अहाय फानबारियाव दखान होयो नोंहाबो ओइनो ए लांनो फैखो ना माखो दा नेनो फैखो बेवहाय माने दखाननि बानाय कास्टमारनिफ्राय दखानिफोरखौसो फ्राय नुजोबगोन आरो ना दखानिफ्रानो माने कास्टमारखौ साननो हालाय लायो नालाय दखानाव जिराया माने कास्टमार फैबाथाय नुहुरजोबखायो नालाय गोजाननिफ्राय तो मेन हाथाय होनब्ला नैबेनो दै দোকানী সকল কেনেকুৱা বজাৰ বিক্ৰী পাৰ্টা কেনেকুৱা মানুহ সদায় সপ্তাহে আহে না আপুনি আগতে সদায় আহিছিলে আজিকালি বেপাৰী নহা হ'ল নাই আপুনি এতিয়া সদায় নাহে সপ্তাহে নাহে আহে ক'ৰ এতিয়া আপোনাৰ কিবাটো ঘৰটো অঁ সিপাৰৰহে সিপাৰৰ দোকানী আৰু না চবে ঠিক আছে হ'ব লাহে লাহে হৈ যাব আহি থাকিলেহে হৈ যাব নহয় জানো আছে বুলি আহিব সেইটোকে আমি শুনি থাকোঁ বৃহস্পতিবাৰ বজাৰ হৈ থাকে তাত মানে কেনেকৈ হয় শুনি থাকোঁ দেখি পোৱা নাই একদম ডাইৰেক্ট চাব আহিলোঁ আৰু ओमफ्राय नै माथो मादैना गोगोमथार मालाय दखाना नोंनाबो जोंनि बारनायनि सेरामपुर मा गामि सेरामपुर जोंना माबा खलबारिनि दैरामपुरावनो खाथियावनो इदि दखानयाव सप्ताहै फैयोना मादैया फैयो फैबाय थायो जाबाबो जायाबाबो ओरैनो ओमफ्राय ओजों जरामपुरावबोथ' दखान दंखायो नामा पारमानेन्ट दखान दंखायो दैरामपुराव ओरैनो जिरायबाय थायो आलामाला एसे दे मोजां जादों दे दखाना मादैना गिदिरानो बेवहाय बिनि दखानखौ नायोब्ला नङा होमबा दे मा मैगं मोनो मा लाबोयो बेखौ बायस'योना न'आव बायस'नाय गोजा लावफ्रा बेसे लावा बायस'ना लाबोनाय गोजा 20 थाखा थाइसेयाव बेसे
20 थाखानि फानदो ए नैफ्राय सबायफ्रालाय न'नि ना बायस'नाय सबाया बायनाय गोजा बायस'नाय जागोन ना गासिबो दे खै बोसोर जाखो माथो बिदि दखान होनाया गोबाव जाबाय होनाया गोबावथार जाबायना जाबाय होनदां 15-16सो ओमफ्राय बे दखानाथ' हाथायसो नङा होमबा हाथायसो खाजोना लाङो खाजोनाखौ दासान्दि हाथायाबो गर गैया खाजोना लांग्राबो फैया बिदि जादों बिक्रि बार्ताफ्रा माबायदि गैया गैया कास्टमार फैया सिगां माबायदिमोन सिगाङाव एसे एनै नाङोमोन आरो दा गैला ना दे ओमफ्राय बेदर सेदर ना सा बिदि गैया दखान ना जों एसेबां दे न'निखौनो लाबोयो दे बेजों लोगोसे नै ओरैबो जोंहा बर'फोरनिनो दा बर'आनो दायो बहानि मादैयालाय मा जायगानि जाखो मा गामिनि जाखो फानबारि ए फानबारि खाथिथार माने बिनिफ्राय खमसे खम 1 किल'मिटारसो जागोन ना मादै बे दखानखौ लुखादों नोंनो लुखादों आं नुवाखैमोनहाय बेफार फैयोमोन बेयाव फैला दाना ए नों लाफैबायानो दायो ओमफ्राय बिदि दखान न'आव होयो नामा बबावबाफोर होआ होनायालाय इयावनो फैयो सप्ताहै फैयो ओमफ्राय कास्टमारफ्रा माबायदि जायो बेफारिफ्रा कास्टमारानो गैला माथो मानसिया फैलाबा बेदर सेदरनि गैया बिदि गैया आइटेम गैया गैया आवगोल लाबोयोमोन आं दा लाबोला बेजों लोगोसे नै एमाव सोरनोबा नांगौबा मोनगोन न'आव लकेल जौ संनोब्ला नङा होमबा खै बोसोरसो होखो बिदि मादैया बेयाव जेसेबाङै लोगोफोर होदों एसेबां जाबाय आरो ओरैनो अनुमानिक गोसोआव गैया आरो बोसोरसो जाबाय खोमा ना बोसोर 12 सिगां माबायदिमोन इयाव सिगां माबायदि जायोमोन सिगाङावथ' बिराद मानसि जायोमोन 12सो जाबाय दां आरो 8 बोसोर जाबाय ना एथ' आपनार ओरै नै बिदिबो मोनगोन सोरबा लोंनो फैबा किबा কি কয় এইটো আপং কালামৰ গৰমত লাগে সেইবিলাক বস্তু নহয় জানো नै बिदिबो नांगौबा मोनगोन सोरबा लकेलनि मा मोनो जा आइनावलाय मा मोनो नै फान्थाव माबा गय फाथै फान्थाव ओमफ्राय नै इयो पटल ओमफ्राय बे गरसि न'निनो ना बायस'ना लाबोनाय बायस'ना लाबोनायसो ए गयाबोथ' न'निसो खोमा गया न'नि ओमफ्राय बे मनायावलाय मा दंबावो गयानो सानफ्रामबो फैखायो ना हाट मंगलबार सप्ताहै फैखायो दा सप्ताहै फैयो माबायदि जायो बेफारिफ्रा बिदिनोसै मालाबा जायो मालाबा जाया ओमफ्राय बेलेग हाथायाव थांबावो थाङो बेयावल' फैखायो फैखायो दे मोजां जादों दे बेफोरखौ नांजोबगोन ना दिनै ना नांजोबगौ दा बिक्रि जाजोबगोन ना गासिबो दा उनफ्राव जागोन खोमा दाबायदियाव बारा कास्टमार जाखायाना दे होबाय था नायबाबो बे एखेखौ नुबाय थागोन नै दहायनिखौ नुफैफिनलायबाय ग्रोबनो दे ओमफ्राय जोंहा आबौआ बेसे गोबाव जाखो दखान होनाया आङो बे हाथाय जेसेबां माबा खुलिजेनदों 7 बोसोर बेनिफ्रायनो आं बेखौ दखानखौ होयो आरो हारसिंना सोरबा दं लोगो गैया आं हारसिंनो होयो बेफोरखौ आं गासिबो हाथायनिफ्राय लाबोनानै सावनानै आं हारसिंनो माबायो आरो न'खरनि ओमफ्राय न'खरनि सोरबाफोर बेयाव फैफायो सापर्ट होनो दखानाव बिदिनो बोराया ओइहाय साइकेल दखान दं थाफायो आरो दे बिदिनो सलायगासिनो बेनि अनगायै गुबुनाव दखान दंबावो नामा गुबुनाव दखान गैया सप्तासेयाव खनसेल' होखायोना सप्तायाव खेबसेल' बिदिनो दे मेन बुस्थुआ जाहैबाय नै जोंना बर'फोरनिया नङा होमब्ला सोरबा नांगौबा लांफै न'आव बायनानै लोंस्लायस्लाय नङा होमबा संनानै लोंनो दे हाथाय खुलिजेननायनिफ्रायनो खै बोसोर जागोन ओरैनो हाथाय खुलिनाया 7 बोसोरसो जाबाय 7 बोसोर जाबायना ओमफ्राय सिगां माबायदि जायोमोन हाथाया सिगाङावथ' मोजाङानो जायोमोन खै बोसोर जाखो बिदि दुरबल जानाया बिदि दुरबल डेमेज जालांनाया खै बोसोर जागोन दां सिमोननिफ्रायनो जादों सिमोननिफ्रायनो नङाबाथ' मोजाङानो जाबाय थायोमोन मोजाङानो जाबाय थायोमोन दे लासैनो जाफिननायनि चान्स दं मोजां जागोन ना लासैनो जाफिनगोन नामा दे होबाय था होमबा दे थ' हाथायाबो बेनोखा नालाय बे गिदिंबानो बे मोननै मोनथामसोल'खा ओंखायनो आं बेखौनो गिदिंबाय थाबाय देखायबाय थाबाय नोंथांमोननो थ' बेनोमोन आरोना थ' लोगोफोर भिडिअखौ आं बेखिनिखौ देखायबाय माने बयबो सानफ्रामबो खोनाबाय थानाय सानफ्रामबो मिथिबाय थानायखाय माने देखायथारबाय नोंथांमोनाबो माने नुवाखैब्ला बेनो आरोना हाथाया ओमफ्राय आंबोथ' खोनाबायल' थायोमोन नालाय दिनै नुफैथारबाय माने जोंनिफ्राय बारा गोजान जाया 4 किल'मिटारसोल' गोजान नालाय थ' ओंखायनो मानसिफोरखौ माने दाउट जाबाय थायो माबायदि हाथाय जायो माबायदि हाथाय जायो नुफेरलायाखै थ' नायनो गोसो जानानै दिनै आं नोंथांमोननोबो देखायबाय आरोना हाथाया बेबायदि सिगां गिदिर जायोमोननो ओमफ्राय दा गैला आरोना अबाव बिदिनो लासै थैलांनानै कास्टमारफोर फैला ओमफ्राय बेफारफ्राबो फैबांला आरोना थ' बेनोमोन भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे कमेन्ट खालामनानै गालांनो दाबाव आरोना बेखिनिमोन गासैबो थेंक इउ फर वाचिं